असम एनारेल फुटबल एकाडेमिया अदालगुरिनि डिमाकुसियाव फुटबल गेलेगिरि सायख'नाय बादा खुंदों। दासान्दि असम एनारेल फुटबल एकाडेमिया बिटिआर हालामाव गोबां जोलुर गेलेगिरिफोरखौ नागिरसंफैगासिनो। बावैसो क'क्राझार आरो दिनै फिन खेबसेबाव नागिरसंहैदों अदालगुरियाव। अदालगुरि जिल्ला डिमाकुसि गेलेमु आफादनि हेफाजाबाव डिमाकुसिनि दावला गेलेग्रा फोथाराव असम एनारेल फुटबल एकाडेमिया जोलुर गेलेगिरि बादा खुंना जोलुर गेलेगिरिफोरखौ सायख'दों। असम एनारेल फुटबल एकाडेमिया जोलुर गेलेगिरिफोरखौ आन्डार 15, 17 आरो 19 गासै मोनथाम केटेगरियाव सायख'नाय जादों। मिथिनाय बादिब्ला असम एनारेल फुटबल एकाडेमिनि सायख'नाय बादायाव गासै 500सो गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैदों। अदालगुरि जिल्लानि अनगायैबो क'क्राझार, चिरां, बाक्सा, गुवाहाटी, सनितपुर आरो गोबां जिल्लानिफ्राय गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैदों। बे समाव सायख'नाय बादा खुंफुंनायजोंनो लोब्बा लाखिनानै असम एनारेल फुटबल एकाडेमिनि सायख'गिरि चिन्मय बरा आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि गाहाय नेहाथारि दीपक बराया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो मिथिना ला। दिनै एनारेल फुटबल एकाडेमिनिफ्राय डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव मोनथाम केटेगरिनि आन्डार 15, आन्डार 17 आरो आन्डार 19 बे मोनथाम केटेगरिनि सेलेक्शन ट्रायल जादों। बेयावहाय जोंनि बिटिसिनि मोनबा जिल्लाजों लोगोसे खाथि खाला थानाय जेरै सनितपुर, दरं आरो गुवाहाटीनिफ्रायबो बेयाव बाहागो लाफैदों। बेनिफ्राय गलाघाट, लखिमपुरनिफ्रायबो फैदों। टटेल बेयाव 500निबो बारा गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो आसा खालामदों जोङो बे ट्रायलनि गेजेरजों जोंनिफ्राय गोबां प्लेयारफोरा सेलेक्शन मोनगोन आरो बेनि गेजेरजों एनारेल फुटबल एकाडेमिया बिथांमोनखौ कचिं होनानै गासै फेसिलिटिखौ होनानै बिथांमोनखौ साफा फुटबल प्लेयार हिसाबै बानायनो थाखाय बिथांमोना बेयाव सेलेक्शन खालामनो फैदों। थारैनो बिथांमोनखौ जिहेतु सेलेक्शन जागोन बा सायख'गोन बिथांमोनखौ गेलेनाया बहा लांनानै गेले इन्टारनेसनेल बिथांमोनाथ' एनआरएलनि थ्रुयैदि एनआरएल फुटबल एकाडेमिया बिथांमोना जिहेतु आइ लिग गेलेयो बै प्लेयारफ्रानो इयुनाव बे आइ लिग गेलेनायनि थाखाय बिथांमोना जुदि जग्यता जायोब्ला बिथांमोनखौ बै गेलेनायाव बाहागो लाहोगोन। दा गेलेनायनि बिथिङाव गोबाङानो गावनि जिउ दाहा लानो हादों। बे समावहाय नुनो मोनदों गेलेनायनि बिथिङावहाय बेबायदि साख्रिजों गोबाङानो गावनि जिउखौ खुंनो हादों। बे बेलायाव गेलेगिरिफोरखौ नोंथाङा मा साजेसन हरनो नागिरदों, मा बिथोन हरनो नागिरदों? बेयो दानि जुगाव गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि बिथांमोना गावनि केरियारखौ दाना लानो थाखाय मोनसे मोजां स्कप आरो बिनि गेजेरजों खम समनि गेजेरावनो गावखौ स्टेट आरो नेसनेल प्लेयार हिसाबै इस्टाब्लिश खालामनो हायो आरो बिनि गेजेरजों गेलेनायनि जुदि नोंहा स्टेट लेभेल नेसनेल लेभेलाव जुदि गेलेनायनि सार्टिफिकेट थायोब्ला जिखुनु नोङो साखरि बाखरियाव एंगेज जानायनि थाखाय सुबिदाखौ मोननो हायो आरो बेखायनो आङो गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों गावबा गावनि केरियारखौ दानो थाखाय गेलेनायनि जि मोनसे आयदा बे फुटबलाबो मोनसे आयदा हिसाबै गावनि जिउखौ दाना लानो थाखाय मोनसे बिजों जानो हायो आरो बेखायनो गेलेगिरि बिथांमोना नार्भास जानायनि खोथा गैया। बेयो मोजां मोनसे स्कप दिनै एनआरएल बिथांमोननिफ्राय जोंनि ओनसोलाव थानाय टेलेन्टेड प्लेयारफोरखौ बिथांमोना सायख'नो थाखाय बेयाव केम्पखौ खालामफैदों आरो बे हिसाबै आसा खालामदों जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां बेबायदि प्लेयारफोरा गावखौ सेलेक्शन मोननो थाखाय साक्सेस जागोन बेखौ आङो मिजिंथिदों। दिनै जिहेतु बेयावहाय 500सो प्लेयारनि गेजेरावहाय सायख'गोन जायफोरा मोजां गेलेगिरि बिथांमोनखौ बासिनानै सायख'ना हरगोन आरो माखासे थालांनाय आरो जायफोरा सायख'जानाय बिथांमोननिफ्राय मा बिथोन थागोन? जायफोरा दिनैनि केम्पनि गेजेरजों सायख'जागोन बिनि उनावबो बिथांमोना फाइनेल मोनसे ट्रायल जाबावगोन। बे फाइनेल ट्रायलखौ बिथांमोना खालामबावगोन आरो जायफ्रा माने ट्रायलाव मोनाखैसै बिथांमोनखौ आं खावलायगोन नार्भास जानायनि खोथा गैया। बेबायदि गोबां ट्रायल फैबावगोन स्टेट लेभेलाव आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17, 19 बेबायदि जुनियर सिनियर साब जुनियर बेबायदि ट्रायलफोरा जाखाबायनो थायो। दा बेबायदि गेलेनो थाखाय
नोंथांमोना स्कपखौ मोनबाय थागोन आरो नाजानायखौ जेब्लाबो गारनो नाङा नाजानायखौ लाखिलांबाय थानांगौ आरो बेबायदि केम्प जायोब्लानो बिथांमोना जाहाथे बाहागो लायो आं बेखौ खावलायबाय ফুটবল একাডেমিৰ কাৰণে আমি সিলেকশ্যন কৰি আছোঁ সদৌ অসমত আমি 10টা ভেন্যুত সিলেকশ্যন কৰি আছোঁ আজি এইটো আমাৰ 10মটো সিলেকশ্যন ভেন্যু ডিমাকুছী ফুটবল গ্ৰাউণ্ডত আমি NIL ফুটবল একাডেমিৰ কাৰণে আণ্ডাৰ 15 আণ্ডাৰ 17 আৰু আণ্ডাৰ 19 এজ গ্ৰুপৰ কাৰণে আমি প্লেয়াৰ সিলেকশ্যন কৰিছোঁ এই যিসকল প্লেয়াৰ সিলেকশ্যন হ'ব তেওঁলোকক আমি ৰেচিডেঞ্চিয়েলত ৰাখিম অল ইণ্ডিয়া ফুটবল ফেডাৰেশ্যনৰ আণ্ডাৰত যি ইয়থ আই লিগ হয় আণ্ডাৰ 15 17 আৰু এলিট আই লিগ তাত আমি অংশগ্ৰহণ কৰিম সেই উদ্দেশ্যে আমি এই তিনিটা বনাম যিসকল প্লেয়াৰ ইয়াৰ পৰা সিলেকশ্যন হ'ব NILৰ আণ্ডাৰত তেওঁলোকক সম্পূৰ্ণ থকা খোৱা তেওঁলোকৰ শিক্ষা এই সম্পূৰ্ণ বিনামূলীয়াভাৱে আমি যোগান ধৰিম ক'লৈকে নিব তেওঁলোক আমি নুমলীগড়লৈ লৈ যাম তেওঁলোকক নুমলীগড়ত আমাৰ ৰেচিডেঞ্চিয়েল একাডেমি আছে তাত তেওঁলোক থাকিব তাত স্কুলিং কৰিব আৰু তেওঁলোকে বিভিন্ন অসমৰে লগতে ভাৰতবৰ্ষৰ যিসমূহ এজ গ্ৰুপৰ টুৰ্ণামেণ্ট আছে এইসমূহত তেওঁলোকে অংশগ্ৰহণ কৰিব তিনিটা গ্ৰুপো নিব তিনিটা গ্ৰুপ আণ্ডাৰ 15 17 19 আমি তিনিটা গ্ৰুপৰ টীম বনিব কেইজনকৈ বাছনি কৰিব ইয়াতে কেইজনকে মানে তেনেকুৱা ধৰা বন্ধাকে নহয় আমি ইয়াত যিমান টেলেণ্ট ভাল দেখিম সেই তাক চাই পেলাই আমাৰ সিলেকশ্যন কৰা হ'ব ফাইনেল ট্ৰায়েলটো আমাৰ নুমলীগড়ত হ'ব যি 10টা ভেন্যুত আমাৰ প্লেয়াৰ সিলেকশ্যন হৈ আছে সেই সকলো প্লেয়াৰ তাত গোট খাব ফাইনেল ট্ৰায়েল আমি তাত কৰিম তাত আমি 11জনকে এটা এজ গ্ৰুপত আমি প্লেয়াৰ ৰাখিম আণ্ডাৰ 15 11জন 17 11জন 19 11জন যেহেতু ডিমাকুছীত ওদালগুৰি জিলাৰ ডিমাকুছীত যেহেতু আপোনালোকে বাছনি কৰিছে তেনে ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ এই বাছনিৰ কেইটা ডিষ্ট্ৰিক্টে বা কেইখন ডিষ্ট্ৰিক্টে অংশগ্ৰহণ কৰিছে ইয়াত আশে পাশে থকা যিসমূহ ডিষ্ট্ৰিক্ট আছে স্পৰ্টছ আমাৰ ফুটবল অসম ফুটবল সন্থাৰ অন্তৰ্গত যিসমূহ ফুটবল ডিষ্ট্ৰিক্ট আছে যিসমূহ ডিষ্ট্ৰিক্টে ফুটবল ইণ্টাৰ ডিষ্ট্ৰিক্ট খেলে সেইসমূহ ডিষ্ট্ৰিক্টৰ ইয়াৰ আশে পাশে থকা আহিছে ডিমাকুছীৰ প্ৰেচিডেণ্ট আমাৰ লগত আছে তেখেতে ভালকৈ ক'ব পাৰিব ওচৰৰ যিসমূহ ডিষ্ট্ৰিক্ট আছে স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যন তেওঁলোকৰ পৰা প্লেয়াৰ ইয়াত আহিছে আপোনাৰ ৰিজনেশ্যনটো দিব নেকি মই চিন্ময় বৰা NIL ফুটবল एकाडेमी मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान OT टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोलॉजी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला